पुलानो जो तो मीडिया फ्रेंड्स नो आं तिनी हाइन हाय हामबाय मारो तामनि बागै हिके हिरापुरो हाइन हाय रिपुल ओ जागा नंनि नांकुक मनि टाइम नर तिनी रेखा हाइन हाय अबनो कवरेज खायन बागै फाइका आबुन बागै ऑन बिहाफ ऑफ आं सागबाय थंनि एंड ऑन बिहाफ ऑफ चिनि तिप्रामो थानिनि आं नरनो बेलेखनो हामबाय आप कक्के अबसि चिनि पुल थानाय 12 तारिखो जतो जागानो पाइखा ओंखाय आनफर्चुनेटली 17 पेकुआरजला जन्मजयनगरनि 17 नि 39 नम्बर 39 अबो हिरापुर ओ जागाओ कैसा इंसिडेंट खाना आं खानाओ आबो एक्चुअली कुनु यादु आबो कुनु व्यापारिया आं जेफुरु पुलिंग सेंटर विजिट खालायो आं नाय थांका आफुरु निनि प्रिसाइडिंग बायबां कक साइथांका जतो बुट कर्मी तंनाय एमनकी जारा और निरापत्ता रक्षी तंनाय बरक बायबां कक साइथांगो बरक साव एवरीथिंग इज फाइन कुनो प्रॉब्लम करै जतो ठीक ठाक चलियो निसाव इवन प्रिसाइडिंग माना तो कैन रिपोर्ट दो आं सानो जरा हठात के कैसे नोटिफिकेशन नुखा जाय हिरापुर तैसा रिपोर्ट लंनाय ओंखाय बाय द बाय आं जखन तखन आं आरोनो फोन खायखा रिटार्निंग ऑफिसर नां फोन खायखा ताम बेपारा जागा ओंखाय बसाव आ जागा नाकि कैसे सेलुटेड थेजाक दङ अन्य सिम्बल दङ आबो इलेक्शन दङ उंगु ठीक आमति रक फिसा मिसे छोटखा दङ आबो ऑन दैट टाइम आफरो निनि रिटार्निंग ऑफिसर फाइकपो जागा आं जेखना मानि मते बरक ठीक ठाक खायखा हायपानो खायना मुचुगे तो खायतो नो प्रॉब्लम अब सेकेंड टाइम पोलुङै दङ जेसक पानो बार पोलुङ थुं आनि बुटा न तंनाय जागा हायसि आं अबन बागै बिन्दु मात्र चिन्ता खाया तिनिबो आं फाइका बुटा रक लायनों जाक बरना आं साका नर कुनो दुचिन्ता तांनि रेडी एज इट इज एकदम सुस्त भाबे बोर्ड दि जेटा उंनाय ताबो उंइन थानाय हायसि आं आमतिखै तिनि बरन माने आनि बुटा रक बायबां कक सापायजा अलरेडी ओंखाय जेटा उंइ थांखाबो तो खायना किछु करि केबा कारा आबो जे तिप्रा मथान खायो आबो कुनो करि केबन थाने प्रूफ करि उंइ मानो आबो बीजेपी नि तरफ থেকে पानो तो खायरि मानब्ले आबो हाय दुस्तामी किछु संकक बरक बा कायसो कुसु आबो हाय खाय मानो ओंखाय जस्ट आबोनो इशू खायगा तो खायना किछु करि हायसि खायना किछु कि हामबाय अच्छा मैडम ओ जागा हायनो हाय कारण अबो जों जे जागा दं अबो कायसा बेलायखेनो डेभलप जा गणतंत्र जों दं जोंनि हास्ते त्रिपुरा भारतवर्ष कैसा डेमोक्रेसी वेल माने बेलायखेनो काहाम डेमो गणतंत्र देश जों दं ओ जागा जे जार जेबने पसंद मतो बुट दुइ न मानो जों तो केबनो बायस बखाया हायसि जों केबनो बायस खाया जे मुचुमान जागा बुट दि ओ जागा नाय दिनार 5 जना कैंडिडेट दं तिप्रा मथा दं बीजेपी दं सीपीआईएम दं कांग्रेस दं आईपीएफ दं 5 जना कैंडिडेट जार फेबन बरनो बुट नाय न बर हायसि केबनो जबरदस्त खालायमिया दाबोसा पर्यन्त आं जे नाय माने केबनो जबरदस्त खालाया हायसि तिप्रा मथा केबनो जबरदस्त खालाया इवन मीटिंग मिसिल को थाना पानो बर निजिनो ओ निचे थां ओ जागा केबनो डाउट गंगानि बा कम खांखाय आबो केबनो सस्पेक्ट खालायनि आबानि मते उचित जायगा हायसि हामबाय